हेलौ लोगोफोर आङो दख'ना लायनो थांनायदो कालसार अफिसाव जोंनो दख'ना होयोनो गाबोनो दिल्लीयाव थांगोन जों प्रग्रामाव दिल्लीयाव ओइनि गिर्जा ख्रिस्टानफोरनि गिर्जा प्रार्थना खालामबाय थादो दिनै रबिबार ना थांबाय थादो ओइनि लोगोआ फैबाय थादो बेबो थांगोन लाबनो फादोयो ओइ जोंना मोनफैबाय कालसार अफिसा मोनफैबाय दख'नाखौ लायनो थांसै दा माबायदि दख'ना मोनगोन ओइ नै मा जादों ओइ नों खायसे सेन्देल गानबाय थादो मालायनि सेन्देलखौ राजस्थानाव बायनाय सेन्देला ओइ नै मालायनि सेन्देलखौ गानबाय थादो ओइ नोंसिना मोसाबाय थादो बाथौ फुजानि जोंनिया आरो दख'ना लांनो फैदो दख'नाखौ नुथ'वाखै र' दख'ना लाबोना मोनफैयाखैनो बिसोरनो रिहार्सलखौ नायनोबा देखायनोसै आं ओइ जोंनि आइनि दख'नाया मोनफैबाय बिथाङा लाबोदो इनि दख'नाखौ लांगा दख'ना दे सान्दुङावनो रानदो सान्दुङावनो कर'ना खारनायनि ना अ कर'ना खारनायनि दे नायनोसै जों दख'ना औ मोजांथार इनि दख'नाया Xem. Monakhoi. Halia seni halia. Dokna beli deh om. Kadang beli kegelan apa? Mana kor? Aduh. Bisa makan ada doknya. Ini mayakin. Mandan ơi. Ơi đi cứ không bị sốt không? Ăn mà không được. Kian chừng. Ai đi cứ muốn ngадың ха ai dia baru pulang harus beli nang lain. Ai rega enggak pun saya. Ai siapa mani? Ai di sini. Mani. Ibe nunga. Oh khani. Mani? Ini kenapa mabar ini? Bosrong dulu. Ada sih. Dulu khana bunyi. Kenapa enggak? Amit Syaman. Aku harus istirahat nih nah. Emang buza. Nah lain enggak? Tatah ya nengke? Tatah ya? Hey.
टाटा होयो दे सिलाय थांनायदों खोमा मोजां दाय नै दखनाया नै थांनोसै जोंनिया थांनो जाबाय बोरैलै नायगिरलायो नोंथांमोना नै खाथियावनो ओइ नोंसोर साइकेल लाबोदो न' सफैबाय नै आंहा जियाबो रानबाय लाबोफाखाबाय जिखौबो नै आंहा सफैबाय दख'नाखौ नै बेगाबो आंनिया जिलाला दख'नाया ओमफ्राय रेगे रेगां नै सोहांदो खारनोसै आंहा सोबाय आरो सोनो रोङो र' मा सोगोन मा सोआ जादों ओमफ्राय सेन्देलखौबो माखौ लांगोन ओजा बेरायनो थांबा बे